Hai लोगोफोर नोंथांमोन बयखौबो जोंनि एडिना आर्टि ब्लग चेनेलाव बरायहरनाय जाबाय ने मम्मी जोंहा दिनै स्टार गायनो औवा दाननो थांदों एडिनानि बाबाया बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ लानाय जाबाय लोगोफोर आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं जोंबो मोजाङैनो दं नै जोंहा एडिनाया जि गाज्रि जाबाय एडिनाया जोंना लामाजोंल' फैयो नै गावखौ खोन्थानायनि रायदों आंखौ लामायाव फैदों जों नै एडिना बिफानि औवा दाननायखौ नायनो फैदों डिसेम्बर हाबबायना स्टार गायनो नागिरदों मानसिफोरना गायजोबलाय लांबाय जोंहा दिनैसो गायनो नागिरदों नै लोगोफोर नायदो दे लोगोफोर माखौ दाननो बियो औवा दाननो नागिरदों नै औवाखौनो दाननो रोङाखै आन्दायगासिनो दे दानद' जोंना लोगोफोर एडिनाया बेयाव उन्दुयो मा गोसो जादोंथाय बेयाव गाखोनानै गेलेबाय थायो बेयाव दानगासिनो नै औवाया एडिनानि बाबाया नै जोंनि स्टारा स्टार दा सावबा माबायदि नुयो नायदो लोगोफोर मोनानोसैलाय लोगोफोर नै आंहा ओंखाम संलायबाय ओंखाम संबाय ओमफ्राय ओरै ना बाथोन खालामदों ओमफ्राय ओंख्रि मोनखांखाबाय अलजों आलुजों ओमफ्राय स्टार गायग्राफ्रा गायगासिनो दङ लोगोफोर बर'दिन मोनदों गोसोआ बर'दिन जासिगोन ना लोगोफोर ख्रिस्टमास जासिगोन ना गोसोखौ एसे बोरैबा मोनो आरोना ख्रिस्टमास जानो नागिरबा बिदिबा लोगोफोर आं संबाय थानोसै नोंथांमोना एसे स्टार गायनायखौ नायदो आंनि ना बाथोनखौबो नायदो एसे लोगोफोर आं ना बाथोनखौ बिदिसो एवथाबनानै जायो माने दैबो होआ आरो थावजोंनो फोमोनो खामलायलांबायसो नै बाथोन खालामसै आरो बेखौ ओमफ्राय स्टार गायनायखौ नायनोसै लोगोफोर नै लोगोफोर नायदो जोंनि स्टारा माबायदि मोनाबायना लोगोफोर मोनायाव माबायदि नुखो नै ओमफ्राय नै जोंहा फिसाजो आयो बिदिसो गेलेयो नै जेबो मिथिया सेन्देलबो गाना जुथाबो गाना बिदिनो खारखांबाय थायो 11टा 12टासिम खामसालियाव थाबायदिंबाय थायो मा जाबावगोनसै स' लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन गोबाव जाबायना आङो भिडिअ होयो लोगोफोर बेखायनो आं बेखौनो ससेबाबो होबाय आरो लोगोफोर बाय बायसै